बिजि आरोना लोगोफोर दासान्दि एक्चुअलि नै थांगासिनो जोङो बै हाजोआव आरोना वाव नै लाइन माखासे एक्चुअलि जों 10 जनसो जागोन गामिनि सेंग्राफोर गोजा आरोना एक्चुअलि उनावबो दं नै लोगोफोर फैगासिनो दं उनावबो सानै नैबे नुहुरनाय हाजोआवनो गाखोगोन लोगोफोर जोङो साहा बागान दं आरोना बेयो गाखोहैगोन नोंथांमोना नायलांबाय था इथि मालाय माइ गायदों नै दासो सेस जुथाया सिजोबबाय वाव नै लोगोफोर एक्चुअलि जोङो बै हाजोआवनो गाखोहैगोन आरोना नैबे साहा बागान दं लोगोफोर नैबे गोजौआव एक्चुअलि नैबे साहा बागानाव थाङो आरोना बेयो साहा बागान गोजा ओरैजाय लबार बागानबो दं गाहायाव आं नोंथांमोननो गोजौनिफ्राय देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नै फैलायबाय जों एबार साहा बागानाव फालोसे नै गोजौआव थांग्रोबाय आरोना नै माखासेफ्रा ओंखायनो गाहायाव लोगोफोर नै फैजोब्बाय एक्चुअलि जोङो साहा बागानाव थांगासिनो आरोना आइ मिन गोजौआव मेंबाय बेसेबा गायनो फैदों लोगोफोर बेसेबा गायनो फैदों जाला लोगोफोर बिराद गोबाव दिननि उनावसो दिनैसो हाजो गाखोफैलायबाय आरोना लोगोफोर मेंबाय ओमफ्राय नैथिं माखासे दं आगोलावबो नायलायनो थांगासिनो आरोना जोङो ओरैबायदि मेंबाय माने मेंबायना लोगोफोर मेङाखै होमबा आरो गोजौआव थबाय था गाखोबाय था एक्चुअलि ओरैबायदि मेंदों माने हां लाख'हालायाखै लोगोफोर आंना एक्चुअलि मबाइला बेटारि जोब्बाय ओंखायनो बेलेगजों भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोरा पावार बेंक लाबोदों नै पावार बेंकजों चार्ज होनांगौ जाबाय Oh my god चार्ज जागासिनो 8% बारायदों आरोना लोगोफोर ओरैबायदि मोनबाय नै समान जायगा मोनफैबाय आरोना नै ओरैबायदि बरिया आरोना जायगा नै दै टेंकि दं आरोना लोगोफोर ओरैबायदि एम्फौ बंला गिदिर थायो आरोना बेवहाय मेंजोब्बायना ओरैबायदि मेंबाय माने बिराद गोजौ गाखोबाय नोंथांमोना आं गाहायखौ देखायहरनि आरोना लोगोफोर साहा बागान गोजा आरोना लोगोफोर नै बेयो जाबाय जायगाखौ आं नोंथांमोननो देखायनो माने आं नोंथांमोननो जायगानि नामखौ खोथानि बे जायगानि नामानो जादों सेरें भिलेज आरोना लोगोफोर सेरें गामि होनो बे जाबाय अरुणाचल माबाया डिस्ट्रिक्टआ सियां गोलैयो आरोना लोगोफोर बियो डिस्ट्रिक्ट सियां ओमफ्राय भिलेजआ जाहैबाय सेरें ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायहरनि गाहायखौ ओरैबायदि गाहाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि देखायनो आं जों बेसेबां गोजौआव गाखोखो हाग्रा गोजानै लोगोफोर जायगाया सिमोन दैमाखौबो नुहुरगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय आयु हाग्रा गोजा सयथिबो नै माबा फैदों जों हाग्रा बारि गोजा नै लोगोफोर सिमोन दैमाया बेनो आरोना लोगोफोर गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो ओमफ्राय नैथिंजाय दङ लबार बागान आं नोंथांमोननो लबार बागान दङ मोना नैबेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय दङ गाहायाव थांग्रा लामा आरोना बियो ओमफ्राय नैथिंजाय दङ गाहायनि न'फोरखौ बेफोरबायदि नुहुरो आरोना लोगोफोर गोजौनिफ्राय नै लोगोफोर केमेरा क्वालिटिया बारा मोजां नुवाखै लोगोफोर मोनलेले नुदों आरोना एसे खोमसिसिनो नै बारा स्रां नुवाखै ओमफ्राय इथिंजाय दङ गाहायाव थालिर बागान गोजा आरोना नै सिगां फैफेरखाबायमोन अब्लाबो ब्लग भिडिअ लानाय जायाखैमोन आरोना नोंथांमोना आं दिनै मोजां देखायगोन बे साहा बागान गोजा आरोना ओरैबायदि गुवार गिदिर आरोना लोगोफोर गिदिंख'जोबनो हानाय नङा नोंथांमोना अब्लाबो जा हायो देखायनोसै आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओरैजाय जोङो थांगोन ओरैजाय जोङो साननो नागिरदों बै गोजौआव आरोना लोगोफोर बै गोजौआव गाखोगोन गोजौनिफ्रायबो देखायहरगोन लोगोफोर गाहायखौ बोरै नुहुरो थांगासिनो जोङो बिराद थाम्फै खिन्थु बिराद थाम्फै दङ मेंबाय लोगोफोर ओरैबायदि मेंबाय गोजौआवबो थालिर बागान गोजा आरोना
नै बेनिफ्रायबो नुहुरो आरोना गाहायखौ बे जाबाय सिमोन दैमा ओइ ब्रह्मपुत्रखौ नुहुरदों आं लोगोफोर नोंथांमोना नुहुरदोंना नुहुराखै नोंथांमोना नुहुराखै जानांगौ आं नुहुरदों लोगोफोर नै बेबायदि नुहुरो लोगोफोर गोजौनिफ्राय सिमोन दैमाखौ एक्चुअलि गोजौआव मोनहैबाय माखासेफोरा नै लोगोफोर थालिर बागाना नोंथांमोन देखायनि बेनो आरोना थालिर बागान जाहाजि गोजा आरोना ओंख्रि जाग्रा थालिर गोजा ओ नै थालिर बागानाव हाबबाय लोगोफोर आङो थालिर बागान थालिर थावनि थालिर मोननाय दं खोमा थांबाय एक्चुअलि नै लामा मोनबाय आरोना लामा माने बिराद गोजौआव थालिर बायना दं नै लोगोफोर गोथांसो जाजानाय नङा गोमोनबा जाजागौमोन नै खिन्थु लांनो हागोन खावनानै रावबो गैया माने दिनै एक्चुअलि 15 आगस्ट ना ओंखायनो रावबो गैया बेवहाय नोंथांमोननि देखायनि आङो थालिर बागान गारना गोजौनिफ्राय देखायनि एक्चुअलि आं गोजौ मोनफैबाय नै थालिर बागाना बेनो आरोना नै सेरें भिलेजनि थालिर बागान नै बै जाबाय सिमोन दैमा आरोना एक्चुअलि आङो लोगोफोर ब्रह्मपुत्र दैमाखौ नुदों आरोना नोंथांमोना नुदों नुराखै मिथिया नोंथांमोना मोजां सिनायहराखै जानांगौ फै फै गोजौआव मोनफैबाय नै आं एक्चुअलि नैबेजों गाहायाव थांनो हायो गाहायाव थांला लोगोफोर गोजौआव थांनि गोजौनिफ्राय आरो माबायदि नुहुरो गोजौआव गाखोना नायनि लोगोफोर माखासेफोरा मोनफैयाखैनो दासो फैगासिनो दङ बिराद गोजौना हाजोआ एक्चुअलि बिराद मेंबाय एक्चुअलि जोङो आरो गोजौ गाखोहांबावदों नै लोगोफोर सासे थांबायनो बै गोजौआव आरोना बै गोजौथाराव बिथिं नंबावा नैबे गोजौसिन आरोना बे गोजौसिनावसो बै नैबेयावहाय गाखोलांगासिनो दं नै माखासेफ्रा नै लोगोफोर आरो एसे गोजौ गाखोबोलायबाय जोङो नोंथांमोननो आं गाहायनि भिउखौ देखायनो आरोना बोरै नुयो गोजौनिफ्राय नै बेफोरबायदि नुयो आरोना लोगोफोर बै गाहायाव केम्प दङ नै बे जाबाय सिमोन दैमा ओरै बोहैलांनाय आरोना नै ओमफ्राय नै थालिर बागान आथिं थाबाय नै थालिर बागान साहा बागान गोजा आरोना ओमफ्राय नैबे माबा दङ बै जाबाय दै जमायग्रा आरोना ओरैबायदि गोजौ गाखोबाय जोङो मोनबाय नोंथांमोना बेहाय मालाबाफोर हाजो गोजौ गाखोनो फैफेराखैबा गाखोनो फैनो हागोन एक्चुअलि बै साजों लामा दं आरोना इजि फैनो हागोन ओमफ्राय नैबेनो आरोना लामाया बेजों मोनफैयो ओरैजाय लामाजों फैनानै माखासेफ्रा मोनफैबाय नै आरो माखासेफ्रा ओइ नै थालिर खावना जादो नै बिराद गोजौ मोनफैबाय जोङो नै फट' लागासिनो दङ बेनिफ्राय एक्चुअलि एसे मोजां नुहुरसिनो आरोना दैमाखौ नै नै दा ट्रेन्सफर मारिबानो जासिगोन ने एक्चुअलि जोङो नै मोनफैबाय लोगोफोर सिमोन दैमाया ओरैजायना आरोना नै ओरैजाय गिदिंनानै ओरै फाखसे गिदिं थायो आरोना नै बेजों ओंखारलांबाय आरोना ओमफ्राय सिमोन दैमाया गाहायजों एक्चुअलि बै गोजौनिफ्रायसो मोजां नुदों होननानै नोंथांमोननो बेखायनो आं सिमोन दैमाया नै लोगोफोर ज्राव ज्राव नायदों दै बोहैनाया नोगोद ग्रं ग्रं एसे गोलैबाथाय गैखाला मोनखालाबो मानसि फाग्लासो ओरैबायदि ग्रं ग्रं मोनफैबाय नै माबा मोनफैलाजोब्बाय बेनिफ्राय आरो बै साहा बागान थालिर बागानखौ नुबोयो आरोना लोगोफोर बै साहा बागाना इनो ओमफ्राय नैबे साथाराव मोनफैबाय जोङो नैबे साथाराव मोनफैबाय बे सायाव गाखोनोसै बे सायाव नैबेनो आरोना सबसे गोजौ ओमफ्राय नै नोंथांमोना जिरायनोबा बय जिरा फैनो हागोन सोरबा आराम दंफां सायावनो सांबाना दोनखादों नोंथांमोननि थाखाय जिरायनो थाखाय बेखिनियाव लांदां आराम आरोना नै बिराद आराम आं नोंथांमोननिथिं सिमोन दैमाखौ नुग्रा देखायनो आरोना सिमोन दैमा बोरै गिदिंनाय फै गाहायाव
एक्चुअलि दैमा दङ सिमेन्ट दैमाया मोजां नुहुरा बेखायनो गिदिंदोंमोन आं नोंथांमोननो खिन्थु नुहुरा ओरैजायसो नुहुरगोन बिथिंजाय दालांखौ नुहुरगोन आरोना आइ मिन सिमेन्ट दालांखौ नुहुरगोन आरोना बेनिफ्राय नै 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 दङ नै आदैमोन नै बेनिफ्राय बेबायदि नुहुरो आरोना गोजौनिफ्राय सबसे गोजौनिफ्राय बेबायदि नुहुरो आरोना नै लोगोफोर नै बै नै ब्रिजआ सिमेन्ट ब्रिजआ रोमै रोमै नुदों एक्चुअलि मबाइलजों बारा मोजां नुहुराखै आरोना नै लोगोफोर बिथाङा बुंनायखाय आं देखायबाय नै बेनो आरोना ओरैजाय बेनो लास्ट गोजौ सबसे गोजौ आरोना बेखिनियाव एक्चुअलि ओमफ्राय गल' गथ' जाजोब्बाय नै लोगोफोर बेरायग्राफोरा जोंना सेंग्राफोरा आसोल बोरै मोनखो गाखोनानै मोजां मोनदोंना एक्सपिरियेन्सआ मोजाङानो मा बुंगोन नोंथाङा एनिबडि माबा मोनसे बुंदो मोजां नांदों ओमफ्राय बिथां खस्थ'यै गाखो नोंथांमोना जायगा खोन्थादों नोंसोर लाइक खालामना होदो जोंनि आसामखौ नाहरदों नै लोगोफोर जोंनि आसामखौ बे अरुणाचल हाजोनिफ्राय बरिया नुहुरखायो आरोना लोगोफोर नै माखासेफ्रा मोनहैबाय आरो गाहायाव गोजौनिफ्राय बिदि नुहुरो आरोना लोगोफोर नै गाहायाव थांगासिनो जोङो बिसोर नै गाहायजों बारस'ना थांबाय आरोना जा बरिया नुयो नै लोगोफोर साहा बागान गोजा आरोना बिथिंबो दङ साहा बागाना जा बरिया नुहुरो नै लोगोफोर नोंथांमोना बेरायनोबो बेरायफैनो हागोन आरोना सिमेन्ट साफरिनि ओरैजाय सिमेन्ट दैमा खर'आव आरोना लोगोफोर सेरें भिलेज होननायाव बे जाबाय सेरें गामि आरोना लोगोफोर एक्चुअलि गोबां लेथ्रा जाबाय आरोना ओंखायनो नैबे एसे आथिं आखाइ सुदों आरोना नै लोगोफोरा दासो फैजोबगासिनो नै आंबो सुजोबबाय सेस लेथ्रा जाजोब्बाय थेंक इउ स' माच फर वाचिं आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय भिडिअ माबायदि जादों आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामगोन होननानै आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना ला लोगोफोर जाहाथे आंनि भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनिसिम मोनहैनो हायो आरोबाव नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय